नोंथांमोन आङो फेसबुकनि फारसे मोनसे खोथा खोन्थानि दा नै आंनो सासे फंबाया गावनि आइडिखौ चेक खालामनो हरदों आरोखि नायलांदो माने बिनि आइडिखौ आं चेक खालामबाय गोबां कपिराइट दङ दा कपिराइटखौ जोङो चेक खालामनो थाखाय नैबे 3 लाइनाव क्लिक खालामबाय नङा होमबा 3 डटआवहाय नैबे फट' खनायाव अब्ला बेबायदि फैगोन बिनिफ्राय गोजौआव नारखोनानै नैबेहाय सापर्ट इनबक्सआव क्लिक खालामनांगोन अब्लानो नोङो नुगोन बिनिफ्राय एलार्टआव क्लिक खालामदो नायलाय एलार्टआव क्लिक खालामबा बेसेबांबा बुरजा कपिराइट जोब गासिबो 1 2 3 4 5 6 7टा कपिराइट बोरै मनेटाइज जानो नङा होमबा मानोना बियो सर्ट भिडिअ'आवहाय गुबुननि मिउजिक इउज खालामनाय ना बाहाय रिपर्टआव जेबो गैया खिन्थु रिपर्ट एबाउट आदार्सआव दा नैबे इउआर एलार्टआव चेक खालामबानो नुजोबो आरोखि नै बिनिफ्राय नैबेहायबो मोनसे दंबावो नैबे मनेटाइजेसननि जानो हागौ इस्युआ दा टेक्स इनफरमेसननि आरोखि बियो बेखौ आं बाद होनसै दा नैबेखौ माबोरैहाय जोङो बे कपिराइटनिफ्राय बारग'नो हानो दा बेखौ जोङो कपिराइटनिफ्राय बारग'नो थाखाय बेखौ दा भिडिअखौ गासिबो डिलिट खालामजोबनांसिगोन हो नङाबा मनेटाइजेसननि अपसना फैनाय नङा बिनिया दा डिलिट खालामनो थाखाय आं मोनसे मोननै डिलिट खालामना होनि नैबेखौ नाय बेखौ प्ले खालामबाय मालायनि गान हो आङो दा बेखौ डिलिट खालामसै दानिया डिलिट खालामनो थाखाय सि डिटेलाव क्लिक खालामदो बिनिफ्राय गोजौ फारसे नारखोलांनांगोन नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामफिनदो अब्ला नुगोन नै कपिराइट बेहाय नोंथांमोनहा बेखौ फरायनानै नायनो हागोन दा बेखौ डिलिट खालामनायानो मोजां हो मानोना नङाबा गासिबो नोंनि खामायनाय राङा अनारावनो थांगोन दा कन्टिनिउआव क्लिक खालामदो ओमफ्राय आरो कन्टिनिउआव खनसे क्लिक खालामबावदो बिनिफ्राय रिमुभ भिडिअ'आव क्लिक खालामनांगोन नैबे गाहायथाराव हो एक्सेप्ट चान्सआवबो क्लिक खालामनो हायो नाथाय लाब गैया नोंना मनेटाइजेसन जायाखै जेराव नैबे रिमुभ भिडिअ'आव क्लिक खालामदो बिनिफ्राय कन्टिनिउ क्लिक खालामबा डिलिट भिडिअ' बेबायदि फैगोन हो दा बेबायदि बाहेरायाव बिराद नयस फैदों जानो हागौ गारिनि ओमफ्राय क्लस दा मोनसे थांबाय आरो नेक्स्ट नायबावनि आङो बाहेरायावसो बानायदों हो बे भिडिअखौ रायजोफोर ओमफ्राय बे सापर्ट इनबक्सआव थांफिनसै इउआर एलार्टआव फैफिनबाय 1 2 3 4 5 6 6थाल'सै हो 7थामोन नालाय दा बेखौ बेबायदिनो फारि फारि डिलिट खालामनांगोन आङो डिलिट खालामजोबसै दा माने फेसबुकआव अरिजिनेल कन्टेन्ट खालामाब्ला बेफोरबायदिनो हो गावबागाव अरिजिनेल कन्टेन्ट खालामनांगौ बेनिखायनो आरो अरिजिनेल कन्टेन्टबाबो मालायनि भिडिअनि मिउजिकफोरखौ बा मालायनि मिउजिकखौ मालायनि गानफोरखौ गोलावद्राय होनो नाङा हो अनलि जोङो मालायनिखौ 30 सेकेन्डसिमल' होनांगौ हायोब्ला दा आं फारि फारि बेखौ डिलिट खालामलांसै आरोखि डिलिट जाबायानोसै फिन फैबावबाय बेबायदि आरोखि रायजोफोर हा इजिथार बेखौ डिलिट खालामनो थाखाय आं मोनसेबो प्ले खालामलिया जिखुनु जाया बेखौ आङो लाम डिलिट खालामना हरजोबसै आङो बिगोमानावहाय पारमिसन लाखाबाय गथ'आ गोबां समनिफ्रायनो आंखौहाय खावलायहरबाय थादोंमोन दा आं दिनैसो सम होनो हादों दा कन्टिनिउ खालामबाय नै बिदिनो डिलिट खालामजोबनांगोन आरोखि बिनिफ्राय बिनि पेजआ र' दा मा कन्डिसनाव फैयो नायनि बेनाव अनलि अब्लाबो आं दा खनसे माबायाव सिदासफोराव लांनानै दिन्थिनो सानदों बेनिखौ मनेटाइजेसनाव फैनानै टेक्स इनफरमेसन होनांगौ बेना बे उनाव होबाबो जागोन दे स्टार्टल' गेवखादोंमोन हो दा नै बिसोर गेवाखै दा बिनि जाहोनावनो गेवाखै बिनिया मिथिबाय आङो फिन भिडिअखौ डिलिट खालामसै नोंथांमोननि सिगाङावनो बे 7टा भिडिअखौ आं डिलिट खालामजोबगोन सि डिटेल्स बेनिफ्राय नारखोदो कन्टिनिउ आरो कन्टिनिउ रिमुभ भिडिअ कन्टिनिउ डिलिट भिडिअ बेफोरबायदिनो डिलिट खालामनांगोन हो आङो बाहेरायावसो हो रायजोफोर मोनसे जायगायावसो दं आङो ओमफ्राय बेहाय थांबावदो फिन खेबसेबाव एसे नयस फैगोन भिडिअआव नोंथांमोनहा एसे एडजास्टमेन्ट खालामबानो जाबाय बेहायबो गावनि भिडिअब्लाबो माने गोबाङाव मा होनो मिउजिक थायो नङा होमबा मिउजिकआ गुबुननि जायो आसल अडिअ फैयो अडिअ मिउजिक नङा होमबा मालायनि भइसखौ लानाय बा मालायनि मिउजिक लानाय बेहाय आरोखि फेसबुकआवहाय बेखौ बांसिन हमो नोंनि बे पिक्सार भिडिअ थांनाय फैनाय बेहाय बांद्राय माबाया आरोखि बेनिफ्राय मालायनि लग' थानो मोननाय नङा भिडिअआवबो मिथिबाय मालायनि लग' थाबाबो जायो ओमफ्राय दा मोनसे दंबावो आं बेखौ फुल डिलिट खालामना होनोसै आरोखि बेथ' गावनिनो
फट'मोन नाथाय बेवहाय मिउजिक होदों बे फंबाय आं प्ले खालामनायनि एलाय मालायनि मेथाइ दा बेफोर गानखौ गोबां सुबुङानो इउज खालामखाबाय नङा होमबा बिनि जाहोनाव कपिराइट फैयो दा बेखौ कन्टिनिउआव डिलिट खालामसै आङो कन्टिनिउआव क्लिक खालामनानै दा डिलिट भिडिअ क्लस बेनिफ्राय आरो मोनसे थाबावनांगौ बेनाव आं मोनसे जायगायाव दिन्थिबावनि बिनि प्रफाइल रिकमेन्डेसनखौ माबायदि नायनांगोन नङा होमबा फिन खेबसे फैबावबाय मनेटाइजेसनाव दा नैफ्राय क्लिक खालामदों मनेटाइजेसनाव सरि बाहाय नङा नैफ्रायसो नायनांगोन जोङो बोरै बिनियालाय सिअलआव क्लिक खालामनांसिगोन आङो नैफ्राय प्रफाइल रिकमेन्डेसन दं हो प्रफाइलाथ' रिकमेन्डेबल दा दानबाय हिसाबै माखासे नङा होमबा बांसिन नोंथांमोनहा रिल बानायो नालाय रिलावनो फैयो हो दा थिगैनो दं आङो बे मोनसे भिडिअखौ आरो डिलिट खालामबावनोसै सापर्ट इनबक्सआव फैनानै क्लिक खालामबाय नैबेखौबो नायबावनि भिडिअखौ आं प्ले खालामनायनि रायजोफोर माबायदि बेहायबोथ' गावनिनो फट' नाथाय बेहायबो गान एलाय बे गानावनो जोब हो रायजोफोर मिउजिकआवनो मालायनि मिउजिकआव दा कन्टिनिउ क्लिक खालामबाय आं कन्टिनिउ रिमुभ भिडिअ गाहायथाराव हा नोंथांमोनहा नोजोर होबानो जाबाय कन्टिनिउ बिनिफ्राय डिलेट क्ल'ज दा मोनसेबो गैला जानांगौ बिनियाव नायफिनसै सापर्ट इनबक्सआव फैफिनबाय आङो नायदो दा नो भाइलेसन्स जेबो गैला उसुबिदा गैला हा नैबेबो गैखाया दानिया उनावहाय बिना फैनायनि चान्स जासिगोन दा पारफरमेन्स खालामनांसिगोन आरोखि जेसेबां गाव भिडिअ आपल'ड खालामगोन थाबैनो ग्र' जागोन दा बेफोरबायदि खालामनो हायो आरोखि नोंथांमोनहा हा दा गेवथ'वाखै बियो माखासे खामानि मावबावनांसिगोन दा मोजाङै आपल'ड खालामफिननांसिगोन एथ'रा बुरजा भिडिअ डिलिट खालामबाय नङा होमबा दा बेबायदिनो डिलिट खालामनो हायो आरोखि नोंथांमोन दे गोजोन्थों थेंक इउ